खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 13 डिसेम्बर 2022 बाराय जेबो मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि बारग' मन्त्रि आरो बिपिएफ हान्जानि गोख्रों दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि अनजालि फिसाजो लारलि ब्रह्मखौ गावनि मासिनिफ्राय थाबैनो बोख्लायनांगौ, मानोना बिथांनाव कलेजनि प्रिन्सिपाल जायैनि जेबो गुन गैया। बिथाङा माबोरैहाय जेबो गुन गैयाबालासिनो प्रिन्सिपाल जानो हाखो? ना बिथांनि बिमायासो प्रिन्सिपाल खालामदों बेखौ जों मिथिया। नाथाय गुन गैयै सासे सुबुंखौ बे कलेजाव दोननो नाङा। बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसु आफादनिफ्राय। डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव फरायसाफोरा प्रिन्सिपालनि बेरेखा, अदेबानि लारलि ब्रह्मनि बेरेखा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारियाव एबसु आफादा फरायसाफोरखौ हेफाजाब खालामनानै बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। बिजिबि हान्जानि मावख'आव बिमा आरो फिसा सानैखौबो इनाय बुदों। वेस्ट त्रिपुरा जिल्लानि मेलाखोराव सानै मुस्लिम बिमा आरो फिसाज्ला मासुम मिया मुंनि फिसाज्लाया गामिनि लामायाव गावनि लोगोफोरजों नांलाय खमलाय खालामनानै गावनि न' फारसे गावनि बाइकजों थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव बिजिपि हान्जानि माखासे मावथिफोरा बेखौ बिजिपि हान्जानि मावख'आव लांनानै इनाय बुदोंमोन। उनाव बे बुनाय खौरांखौ मासुम मियानि बिमाया खौरां मोननानै गावनि फिसाज्लाखौ रैखा खालामनो थांनायाव बिमाखौबो बुदों। उनाव पुलिसा बे जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै बिमा आरो फिसा सानैखौबो रैखा खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। आसामनि करिमगन्ज जिल्लायाव गिथाव बाथाव मानसि बुथारदों। आसामनि करिमगन्ज जिल्लानि सिङाव थानाय पातारकान्दिनि पुटनि साहा बागानाव सासे 44 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा गावनि असे बिदाखौनो इनाय बुथारदों आरो पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि फंबायनि मुङा जाबाय हिर' प्रजापति आरो थैनाय बिदानि मुङा जाबाय राजेन प्रजापति। गुवाहाटीआव न' सिङाव गेलेबाय थानाय सासे गथ' गोरलैया हरखाबै गोमादों आरो बे गोमानाय गथ'खौ सोरबा खावदों होननानै सन्देह खालामनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगाव ओनसोलनि रेलबारियाव लेबारनि खामानि मावग्रा राकेश महात'नि 4 बोसोर बैसोनि गथ'आ न' सिङाव गेलेबाय थानाय समावनो हरखाब गोमादों। नाथाय गथ'आ बबेयाव थांखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। उनाव बे जाथायखौ आसाम पुलिसा खौरां मोननानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। झारखन्ड रायजोनि वेस्ट सिंहभूमआव थांनाय 6 दान सिगां गोमानाय नखर मोनस्नि साथाम सुबुंनि बेगें एबा हाराखौ बोखांनो हाबाय। बेसोर साथाम सुबुंखौ न' साखाथिनि मानसिफोरानो हानि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव इनाय बुथारदोंमोन आरो 6 दान सिगां बुथारनानै बिसोरखौ दोनखुमानाय जादोंमोन। उनाव पुलिसा जाथायनि सायाव 6 दानसिम नायबिजिरनानै थैनायफोरनि हारा आरो दायनिगिरिफोरखौ हमनो हादों। बुथारजानायफोरनि मुङा जाबाय जगदीश राजाक 60 बोसोर बैसोनि, शारदा देवी 55 बोसोर बैसोनि, बिसोर जाबाय बिसि फिसाय, आरो राजा राजाक बे जाबाय बिसोरनि फिसौज्ला। गुबुन बुथारग्राफोरनि मुङा जाबाय बिकास बेरानि सानै बिसि सुस्मिता आरो प्रभाती। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव दायना सन्देह खालामनानै बुथारनाय जाथाया दासिमबो जोबाखै, अदेबानि बांगासिनोसो दङ। दायना सन्देहजों सानै बिसि आरो फिसायखौ इनाय बुथारदों। उरिष्या रायजोनि केउन्झर जिल्लानि सिङाव थानाय रासल गामियाव मोनसे सुबुंनि हानजाया सानै बिसि आरो फिसायखौ दायना सिखाजादों होननानै सन्देह खालामनानै इनाय बुथारनानै गारना गालांदों। बुथारजानाय सानै बिसि फिसायनि मुङा जाबाय बाहादा मुर्मु आरो दानि मुर्मु। जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोआव गुबुन गुबुन रोखोमनि थासारिफोरखौ नुनो मोननाय जायो। बेबायदिनो केरलानि आट्टापाटी तालुकाव सासे गोरबोआव गथ' गोनां आइजोखौ जियाव खानानै जुनारफोर बायदि थरसे गनजों फाफ्लियाव बाननानै फाहामसालिसिम 3.5 किल'मिटारसिम लांनो गोनां जादों।
रिपर्टनि बायदिब्ला बिसोर गामियाव गारि हाबजाया, बेनिखायनो गारिखौ लाबोनो हाया, अदेबानि लामाया मोजां नङा होननानै फोरमायदों। दा बे जाथायनि सायाव लामा मोजां नङिखौ नायबिजिरनो थाखाय सोरखारा खावलायदों आरो बे आइजोआ बे समाव मोजाङैनो दङ आरो बे आइजोनि मुङा जाबाय सुमाति। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।